गाइसफोर हागोन नोंसोरबो लानो हायाखैबा सोरबाफोर लानो इच्छुक जानानै जुदि लानो हायाखैबा हागोन सेस्था खालामबाय था आंबो जेने तेनेसो हादों होनबा गाइसफोर आफन गोदान लाबाय आं गाइसफोर मा खालामना माय दामाय मा खालामनो आनलावनि दिन पालन नैबे मे मासनि 27 तारिख 27 तारिखआवहाय जोंहा एलबिनानि बार्थडे दङ 27 तारिख फैगासिनो दिनै खै तारिख जाखो 5 तारिख ना बेयाव आङो एकदम बै दाला मा बुजियोना गाय संग्राय दंमान गुवार केक बायगोन साननायमोन आङो थारमाने खावसेया जाबाय फिसाजोनि बार्थडेनि आरो खावसेया जाबाय इउटुब चेनेलनि नामाव 1K जानायनि नामाव किन्तु मा खालामनो गाइसफोर दाबो जुदि 0.5% पास होजोनानो जायाबा हाबावगोन जानो हागोन मानो हाया जानो नैबे भिडिअ दा आं खालामबाय थानाय भिडिअखौ शेयार खालामलाय सापर्ट खालामलाय गाइसफोर साबस्क्राइब खालामलाय हायोना हाया नायथारनि गाइसफोर बोलोखौ एसे खिथिलाय आयदाय Good night nanti bra. Good night. Tata. Mama kalau nama dah mai? मा खालामनो आनलावनि दिन पालन Ama aku berapa nak? नहक हाबाखौ मावजि न Ama aku berapa nak? Berapa nak mai? खबरालाय मोजां मोनजानायनि Lulun mau ke pala mai ke lain dulu lah. Biskuitnya saya sidang. जाबाय Ini kek ke sana. Jangan ni amai. Termane जाहा बाबानि हिन्जावनि बिदा स गाइसफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आङो मिथिबायना बेनिफ्राय आंहा मबाइला एकदम जाथारलामोन आरोना रब्रा मिनिहोनाङा बे बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय एकदम उफाय गैथ्रा गाइसफोर मा खालामनो मबाइलाबो बायबाय नालाय बेनिखायनो आइफन गंसे बायस्राबाय आङो आइफन गोदान लाबाय आं गाइसफोर उफाय गैया एकदम जेने तेने माबा माबि खालामनानै ओइनै माबा टिं टांलाय हायलायलांबाय बेनिफ्राय आइफन गोदानजों भिडिअ खालामनानै देखायनायनोसै आङो र' गाइसफोर र' आइ आरो फन होनना बुंबोला बयनिबो गोसोआ मा जायो गुरलोब आइफन होननाय लोगो लोगोनो बा सबसे नाम्बार 1 मा बुङो आरो नङा होमबा आनै हा लानोसैनो फिसाला आइफन नोंसोर लानोसै दे आं लानो हाग्रोबाय गाइसफोर सिगाङाव 30,000नि आइफन लायो सोरबाथ' जोंफोरनियानो 1,20,000नि माबायदि नुदों गाइसफोर एसे कमेन्ट खालाम मा होनो गाइसफोर हागोन नोंसोरबो लानो हायाखैबा सोरबाफोर लानो इच्छुक जानानै जुदि लानो हायाखैबा हागोन सेस्था खालामबाय था आंबो जेने तेनेसो हादों होनबा गाइसफोर मा बुंनो गाइसफोर एसे सापर्ट खालामबाय नोंथांमोना एसे सापर्ट खालाम दाबो जुदि 500 जन साबस्क्राइबारानो जायाबा मा इउटुब चेनेलबो बिलाय गाइसफोर खबरसो होसिगोन आङो हसायनो आनै मा बुंबावनो 2 बोसोर गाहाम इउटुब सलायनानै 500 जनबो साबस्क्राइबार जमा जायाबा मा घन्टा इउटुब चेनेल बिलाय बेनिखायनो एसे सापर्ट खालामलायनांगौलै गाइसफोर नङाबाथाय खबरसो होसिगोन आं आरामनो हाखर जावनानै इउटुबखौ आंनि चेनेलखौ खबरसो होनो नागिरबाय आं गाइसफोर एकदम मा खालामगोन मा थागोन जानानै उफाय गैया बेनिफ्राय र' कन्टेन्टआ माहामोनलाय आनै आइफनाव मोनदां आइफन नोंसोरबो सोरबाफोर जुदि लानो गोसो जादोंबोला सेस्था खालामबाय था गाइसफोर हागोन मानो हाया बिलाय बै गेमस्रि मोनाल' मेहेर मोनाल' आइफन लानो हायो नामा साला सुवादफोरा नोंसोरबो हागोन गाइसफोर सेस्था खालामबाय था मानो होनना बुंबा आंबो सेस्थासो खालामबाय थादों हाथ'वाखै थांसै गैया गाइस गैया
अकात गैथ'वा लानो हानायनि अकात गैथ'वा मा बुंनो गाइसफोर आंनि नैबे माबा रियेलमि नंबां जाबां मबाइल डिसप्ले गावनानै दोङो गाइसफोर बेखौनो फोसाबनो हायाखै आरो आइफननि सिमां मा बुंनो गाइसफोर हानाय जाथ'वाखै मा बुंनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय था जेब्ला 1K जायो दैनो बुंखाबाय आं लिभार किडनि फाननानैबाबो बायगोन आं आइफनखौ आनै जेब्ला 1K जायो हसायैनो सिउर 100% सापर्ट खालामलांबाय था गाइसफोर